खुलुमबाय दा मैयासो आंबो मिडियायाव नुदों आरो दा नुनानै आं जोबोद दुखु मोनदों आरो बिथाङा सासे माबा देशनि सहिदनि हिनजाव आरो बिथांनि आंगो जि जिउनि बिगोमामोन बिथाङा गोबां समनि सिगांनो थैलांबाय दा बेखायनो बेखौ बयबो अनोमोन आरो नाथाय बिथाङा जे एसेबां गिदिर नेगेटिभ रल लानानै राजनितिनि दान्दा खालामनानै एसेबां गाज्रि बाथ्रा बुंगोन आं बेखौ मालाबाबो सानफेराखैमोन बिथाङा बुंदों आलारि सोराङा नंखाय आरो बाउन्स चेक होननानै बुंबाय थादों आरो बाउन्स चेक बुंबाय दा रायजो राजाफ्रानो बुंगोन चेकआथ' मालाबाबो बाउन्स चेक नङा आरो UPPL गभर्नमेन्टआ मालाबाबो बाउन्स चेक होआखै प्रमद बर'आ अथ'स' बाथौ धोरोमखौल' नायाखै गोबां धोरोमखौनो नायदों आरो बिनि गेजेराव आं बिथांखौ बेखौसो दुखु मोनदों धोरोमावलाय मानो राजनिति लाबोनांगौ जाखो आरो जाय चेकखौ बिथाङा होदों गोबां चेकआनो हाबबाय मोनसे मोननै हाबाखै रायजोफ्रानो बुंगोन सोरनाबा आखरा भुल सोरनाबा पान कार्डआ मिलायाखै दा आं दुखुआ बेसो सासे सहिद जालांनाय एसे दुखु गोनां आइजोआ जे समाजाव फैनानै राजनितिनि नंखाय माने बिबानखौ लानानै नेगेटिभ रल गेलेनो हायो आं बिनि सायावसो दुखु जादों आरो बिथाङा बुजिसेयाव होनखो ना सोरबा फोरोंनायाव होनखो बायदि बेथ' बिथांनिसो बाथ्रा बिथाङाथ' रोखायै मोनथिखागौ जे बे चेकआ मालाबाबो बाउन्स जाया दा बिथाङा बबे धोरोमजों लानानै धोरोमनि चेकफोरखौ नंखाय होनखो धोरोमनि नामाव जि आलारि सोरां बे मोनखागोन अब्ला बे नंखाय होननाय जायगायाव बिथाङा बोरै हाबगोन बेसो गुबै खोथाया ओंखायनो बाथ्राफोरखौ सानै हयै बिथाङा बुङोबा मोजां मोनगौमोन आरो बे बाथ्रानि थाखाय बिथाङा खेमा बियोबा आंबो मोजां मोनगोन आरो दा एबसुफोरखौ गामि हाबनानै फैसा रानदों बिथाङा दा बेथ' दुखु गोनां आरो दिनै गासैबो हारिनि सिकिउरिटियानो जादों एबसुआ रैखाथि आफाद जानानै खामानि मावगासिनो दं आसामाव मावनायजों लोगोसे गहपुराव जेसेबांखिनि डेभेलपमेन्टनि हाबा मावदों समाजा डेभेलप जानाय आरो आं हाबा हुखा रां थाखा फैसाखौ होनाखै बेफोर हाबाखौथ' फरायसा आफादानो मावगासिनो दं आरो दाखालिनि जोंनि बिटिआरआव हाबनाय बिनि एफआरसि लाबोनाय बिथांमोनानो बिराद सान हर नाजानानै हाबा मावबाय थादों सम बिथांमोना समाजाव जेसेबां जेंना जेंखोना जायो बेफोर हाबाखौ मावो सोरनिबा न'खराव प्रब्लेम जायो फरायसा आफादनाव प्रब्लेम जायो बेफोरखौ मावो बुंनो थाङोब्ला आबसु गैयाबा जोंनि बर' हारिया जेबो गैया होननानै बुंजायो ओंखायनो बर' हारिनि थाखाय आबसुआ मोनसे सिनस्रि बायदि आरो आबसुआ माब्लाबाबो जोबनो थाङा आबसुआ राजनिति मालाबाबो गेलेयाखै खिन्थु मोनसे बाथ्राया बेनो जाथिनि थैनाय थांनाय अलखद समाव आबसुआ माब्लाबा हेफाजाब होबोनाय बे आखुथायखौ नुबोदों जिहेतु आबसुआनो दिनै जातिखौ फोथांबोनायखौ जों रोखायै बुंनो हायो दा बेबायदि एफा गिदिर संगठनखौ जे थाखा राननायनि बदनाम होबाय बियो बिराद माने नेगेटिभ रल लानाय माने बै भावफोर बायदि जादों आरो दा ओंखायनो बेबो बिराद दुखु गोनां माने जाति संगठनफोरखौ राजनितिनि खोथा बाथ्रा बुंनानै जाति संगठन जे फाननांगौ बेबायदि फाननाया इनाय जादों आरो बिनि थाखाय बियो खेमा बिनाया आं गले गले होनदों खेमा बिनाया मोजां आरो दिनै नोंथांमोना सिन्था खालाम गहपुरा गासैबो हाबजोबनायनि लामायावनो फैजोबबायमोन दा बेखौबो माखासे हरजन्त्र लगायनानै MLA-निसिम दरखास्त' होनानै गामिखौ दानख'फिननांगौ जों बिटिआरनिफ्राय ओंखारनोसै होनग्रा मानसियाबोथ' दिनै बे राजनितियावनो दंहैयो दा बिथांमोना बेसेबां नेगेटिभ रलखौ लानानै बे समाजखौ गुलुं गुजुं खालामगोन नाथाय दिनै आं बेखौबो रोखा बुङो बिथांमोननि गुलुं गुजुं थगायनाया गोबां जाबाय आरो बेखौ बर' रायजो राजाफ्रा हमनो हाजोब्बाय बेखायनो दिनैनि दिनाव UPPLआव गोबां मानसियानो जइन जाफैगासिनो दङ UPPLनि बेलायावथ' गोबां आग बारायबाय जों बुंगासिनो दङ 80% 90% जों गहपुरनिफ्राय भट होगोन बे खामानिया गासैबो जाफुंखाजोबनाय बुंनो थाङोब्ला बिथांमोनासो गुलुं गुजुं खालामदों रायजो राजाफ्रा गासिबो सानजोबनो हाया गेजेराव बिथांमोना नाम खारि लेंहरो आरो जइन जाहोलाबायो थगाय थसि लेंहरो फैसा होगोन होनो फैसानि लबाव सासे सानै मानसिफ्रा फैफ्लाङो गथ' बिथांमोनाबो बारा साननो हाया थांनाय लोगो लोगो बिथांमोना माला गानहोयो आरो बिथांमोनखौ सारेन्डार जाबाय होननानै बाथ्रा बुङो लोगो लोगो बिथांमोना उल्था काउन्टार होफिनो गोबां सम काउन्टार होजाबायथ' BPFनि दोलोआव बेबायदि थगायनाय रावा दा आरो बेसेबां काउन्टार होजाबाय थागोन बेनिखायनो आं दिनै बुंदों राजनितिखौ बयनोबो उदां हो मावनो थाखाय उदां हो जातिनि सार्थआव खामानि मावनो हो आं दिनै बिथांमोनखौबो बुंदों बिथांमोनाबो फै जातिनि सार्थआव हाबा माव मानो होननानै बुङोबा प्रमद बर'आ दिनै गोबां मठ मन्दिर बानायबाय बे बाथ्रायाबो सैथो गोबां चेक होदों बेबो सैथो गोबां स्कुलफोराव खामानि मावगासिनो दं सैथो आरो दाखालिसो फिथा हास'नानै जाय लामाया बेखेवदों बेबो सैथो गाबोन समफोर बिथांमोना बेखौ नंखाय होनोबा जेब्ला मावगोन बिथांमोना गोरोन्थिनि थफ्लाखौ लानानै बबेयाव एरसोना थानो सैथोआथ' माब्लाबाबो दोनखुमाया बेखायनो नंखायजों मालाबाबो राजनिति दाला
आरो नंखाय रावजों धोरोमनि मानसिफोरखौ गुलुं गुजुं दा खालाम आरो बिथांमोना जि नंखाय बुंदों मोनफ्रोमबोआवनो माने नंखाय होनजानानै रायजोफ्रा उल्था उल्था गासिबो ज' जाफिनजोब्बाय दा दिनैनि दिनाव UPPLआ 90-80% मोननानै भट मोननो थांगासिनो दं बबेबा गामियाव बिथांमोना हाबनोनो हायाखै बिनि थांखियानो जादों गोरों गोराफ्रा बिथांमोनखौ बुजिबाय आरो रावबो